गिबियावनो आङो बेखौनो बुंगोन जे जोंनि बैदिक सैथो सनातन धोरोमनि गुरु परमहंस शिबनारायण स्वामी आफा आरो गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफामोनहा होलांनाय बैदिक सैथो सनातन धर्म बे धोरोमखौ सिबिनांगौब्ला जों गिबियावनो लख गुरु बा समाजनि गुरुनिफ्राय जोङो बोसोनखौ जोङो सोलोंनो गोनां जायो। मानो होनोब्ला लख गुरु एबा समाजनि गुरुआ सैथो धोरोमारिनि फोरमायग्रा बोसोन होग्रा बेबहारि परमार्थि हाबानि सायाव बिथोन होग्रा लख गुरु। जोङो थोंजोङै इसोरखौ सिनायनो थाखायब्ला बा सिबिनांगौब्ला जों गिबियाव जों गुरुनि बोसोनफोरखौसो जोङो सिगां सोलोंनो गोनां जायो। मानो होनोबा लख गुरुआ परम गुरुजों लोगो मोननो थाखाय बा परम गुरुनि गुदि खिथा धोरोमनि गियानखौ मोननो थाखाय जोङो लख गुरुनिफ्रायसो सोलोंनो गोनां जायो। जाय भक्तआ जाय सिबिग्राया गाव जायजों दिक्षा लादों बा गाव दिक्षा लानाय गुरुनि अनगायैबो गुबुन गुरुफोरनि बोसोनखौ जुदि मानिना सोलियाब्ला सैथो सनातन धोरोमखौ सिबिनायाव बेहा हयथ' बेनि धोरोम सिबिनाय जिउआव हयथ' हेंथा जाफैनोबो हागौ। बेनिखायनो आद्रा जानोबो हागौ। बेनिखायनो लख गुरु बा समाज गुरुआ जेरैबायदि परम गुरुनि बोसोनफोरखौ फोरोंनानै होयो, खिन्थाना होयो, बुजायनानै होयो, बेखौ दिक्षा लानाय शिष्यफ्रा बा भक्तफ्रा जुदि मानिना सोलिलाङोब्ला निस्सय बियो परम गुरुनि अननायखौ मोननो हागोन, परम गुरुनि बोरखौ बे मोननो हागोन। नथुबा बे मोननाया गोब्राब जागोन। मानो होनोब्ला धोरोमा गुरुफोरनि सायावसो सोनारो। गुरुफ्रा जाहैबाय धोरोम गुरुफ्रा जाहैबाय सैथो धोरोमखौ प्रसार खालामग्रा सुबुं समाजनि गेजेराव धोरोम सिबिनायजों लोगोसे नखर संसार जालांनांगौआव मावनो गोनां हाबाफारिफोरखौ गुरुनि थिननाय बोसोन बायदियै मानिलांनाय आरो गावनि गुरुनिफ्राय मोननाय जाखिनि एसे एनै रोंगौथि बे रोंगौथिफोरखौ लानानै गुरुनि थिननाय बोसोन बायदियै बेबहारिक आरो पारमार्थि हाबाफोरखौ जुदि मोजाङै मावलाङोब्ला धोरोमखौ सिबिलाङोब्ला बिनि जिउआव हयथ' बे गोजोन थासारिया सफैगोन। दा जों नुनो मोनो खायफा खायफा भक्तफ्रा सिबिसुला सिबिसुलिफ्रा दिक्षाखौ लायो नंगौ थिग। खायफा खायफा भक्तफ्रा सिबिग्राफ्रा गुरुनि बोसोनखौ मानिना सोलिनो नाजाया आरो खायफाया मानिनानै सोलियो। दा बेफोरबायदिखौ जोङो नुनो मोनो। अखल जोंनि बे ब्रह्म धोरोमनिल' नङा, गुबुन गुबुन धोरोम आफादावबो हयथ' बेबादिनो जायो। गुबुन धोरोमावबोथ' बिदिनो दिक्षा दाता गुरु धोरोम गुरुफोर थायो। बिसोरबो गावबा गावनि धोरोम गुरुनि बोसोनफोरखौ मानिना सोलियो। जायनि थाखाय बियो लख गुरु बा समाज गुरुनि अननायखौ मोननो हायो आरो लोगोसे परम गुरुनि अननायखौबो मोननो हायो। दा बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन, जोंहा दिनै बैदिक सैथो सनातन धोरोमनि फोथाराव धोरोम फोथाराव जोंहा दिनै गोबां रोजा रोजा ब्रह्म भक्त सुबुंफोर दंसै। दा बर्थमान लाइमोन हान्जानिफ्राय गोबां धोरोम सिबियारि भक्त आइ आफामोन सफैगासिनो दङ आरो फैबाय थागोन। दा जोङो लख गुरु बा समाजनि गुरु जानानै जोंनि इयुन जेनेरेसन जायफोर फैबाय थानाय उन्दै उन्दै लाइमोन हिन्जावसा हौवासा गथ'फोर बिसोरखौ जोङो हानायसिमखौ जोङो दिक्षानि हाबाफारिखौ जोङो लानो थाखाय बा होनो थाखाय जोङो बिथोन होयो। मानो होनोब्ला परमहंस शिबनारायण स्वामी आफाया जोंनि फिसौ फिसायफोरखौ फिसा हिन्जाव फिसा हौवाफोरखौ उन्दै बैसोनिफ्रायनो 7 बोसोर एबा 8 बोसोर बैसो जायोब्लानो
गुरुनि न'आव लांनानै दीक्षा लाहोहैनांगौ होननानै बिथोन होखानाय दङ। दा बेबायदियै दा जोंनि गेजेराव नुनो मोनो खायफा खायफा गथ'नि बिमा बिफाफ्रा गावनि फिसा हिन्जाव फिसा हौवाखौ सम जायोब्ला बैसो जायोब्ला गुरुनि न'आव लांनानै दीक्षा लाहोनायखौबो जों नुनो मोनदों। आरो खायफाया गुरुखौनो गावनि न'आव लिंबोनानै गावनि न'आव लाहोनायखौबो जों नुनो मोनदों। दा बेबायदि बेलायाव दा जोंनि बे बैदिक सैथो सनातननि गेजेराव गोबां दा ब्रह्म भक्तफोर दंसै जादोंसै। दा साबैसेया जे गुरु दीक्षा लानानै बे सैथो सनातन धर्मखौ सिबिलांदों बेखौथ' जों दा थोंजोङै बुंनो हाया। जायफ्रा गोसो होनानै सिबिलांबाय नेमखान्थि बायदियै फुजिलांबाय बिसोरथ' हयथ' बिसोरनि जिउआव बिसोरनि बे धोरोम सिबिनाय बेलायाव हयथ' परम ब्रह्म ज्योति सुरजोंमा गुरुनि फिथाइखौबो मोन्दों जानो हागौ। जायफ्रा ओरैनो नामावल' मुङावल' दीक्षा लानानै नित्य कर्मखौ मावाखै सा साज्राङैनो थांदों हयथ' बिसोर भक्तफ्रा हयथ' परम गुरुनि अननायखौ मोनाखैबो जानो हागौ। मानोना गावनि जिथुनाखि दीक्षा लानाय समाव लख' गुरु बा समाज गुरुआ जेरैबायदि फोरोंदोंमोन बोसोन होदोंमोन हयथ' बे बोसोनफोरखौ बियो फालियाखैबो जानो हागौ। आरो फालिदोंब्लाबो सरासनस्रायै बियो गावनि गोसो बायदिसो फालिलांदोंबो जानो हागौ। जायनि फलाव बियो गावनि बेफोरबायदि हाबा मावलांनायाव हयथ' परम गुरुनि अननायखौबो हयथ' मोनाखैबो जानो हागौ। मानोना जोङो दीक्षा लानाय लोगो लोगो बे दीक्षा गुरुनि बोसोनखौ जोङो मानिथारनांगौ अब्लासो परम गुरुनि बोसोनखौ मानिनाय जायो। नङाब्ला जोङो ओरैनो दीक्षा लानानैल' थायोब्ला गुरुआ फोरोंनाय बायदि जुदि खामानिखौ मावाब्ला जों जेरैबायदि परम गुरुनि मोननांगौखौ मोननांगौमोन हयथ' बिनिफ्राय जों जानगाराव थानो गोनांबो जानो हागौ। जायनि थाखाय दा दीक्षा लानाय भक्तफ्रा डिफल्टारबो जानानै दङ। बे डिफल्टार जानायफ्रा हयथ' बे गुरुनि अननायखौ मोनाखै आरो परम गुरुनि अननायखौबो मोनाखै। जाउनाव बे गावनि जिउआव जिउ खांनायाव सामाजिक बिथिङाव हयथ' बे एसे एनै खहाबो जादों जानो हागौ। दा बेफोरखौ जोङो हमदांनो हाया। मानो? जोंहा बिसार सक्ति सायख'थि गोहो गियान गैया। खामानिखौ मावनाया जामारदोंना जामाराखै बेखौ जोङो थोंजोङै जोङो सायख'नानैबो नाया बिसार खालामनानैबो नाया सा साज्राङै जोङो लानाय जायो। बेनिखायनो जोङो हयथ' लख' गुरुनि अननायखौ मोनाखै आरो परम गुरुनि अननायखौबो मोनाखै। जायनि थाखाय जों दा एथबां धोरोम सिबिसेयावबो जोंनि सुबुं समाजनि गेजेराव जोङो गोजोन थासारिखौ बाङाय नुनो मोनाखै। जुदिहेबा जोङो गोसो गोरबो होसोमनानै सैथो धोरोमखौ गोरबोआव गोबाना लानानै लख' गुरु बा समाज गुरुफ्रा फोरोंनाय बायदियै जुदि जों मावलाङोब्ला निस्सय जोंनि सुबुं समाजनि सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन थासारिया फैगोन। सैथो धोरोमा रन्जिगोन। आत्माया फोन मोनगोन मुक्ति मोनगोन। जिउ गोलाव आयु गोलाव जागोन आरो गावनि मावनो गोनां हाबाफारियाबो मोजाङै मोजां जाफुंलांगोन। नङाब्ला जोङो ओरैनो सायावल' धोरोमखौ सिबिना थाङोब्ला जोंनि मानसि जिउआव हयथ' इयुनाव जोङो बिनि फिथाइखौ जों मोनहैयाबो जानो हागौ। मावगारनायल' जागोन बिनि फिथाइया उनाव लाथिख'सो जाहैगोन। अब्ला परमहंस आफानि बोसोनखौ गुरुदेव कालिचरन ब्रह्म आफामोननि बोसोनखौ मानिनाय जाहैला। जायनि फलाव जोङो गुरुनि निन्दा खालामनाय बायदि जाहैसिगोन आरो गुरुनि अननायनिफ्राय जोङो जानगाराव थानो गोनां जाहैसिगोन। मावोबाथ' मोजां। मावोबा मोजां। गुरुनि अननायखौबो मोनबाय परम गुरुनि अननायखौबो मोनबाय आरो बिनि सांसारिक जिबनाव न'खर संसार जानायाव जोबनो गैयै बियो आनानै बिनानै सुख सान्थि बे संसार जालांनो हाबाय। बिनि न'खराव खैदां खैफोद निदान आफद बिफद रग बियादियाबो हयथ' जानगारगोन गोजोन थासारियाव फैनो हागोन। आं बेखौनो दिनै सुंद' बेखिनिखौनो होबाय आरो
समफोर मोनोब्ला बिदिनो मालाबा समफ्राव हायोबा आङो होबावनो नाजागोन दिनैनि थाखाय आङो सुंद' बेखिनिखौनो बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय औ